जिग्रौ अफिसियेल गुड इभिनिं आब' ओइ आगै गुड इभिनिं ओमफ्राय नों आंखौ साब खालामबाय हो लाइक दान थेंक इउ नों आंखौ साब खालामदों आं माथो नोंखौ बेक खालामनो मोनफिनाखै खोमा हो ना चेनेल गैया नोंना कमेन्ट गालांदो आंबो बेक खालामफिनगोन आं गोसोखांबाय थादोंमोन आरोना नोंखौ नागिरबाय थादोंमोन आं माथो नुवासैलाय बेखौ बिदि होननानै खालाम आयु आङो माबा सायनो आरोना बुथुवा नै ओमफ्राय नों आंनो कमेन्ट गारबोआखैना ओमफ्राय आं नोंखौ खालामनोनो मोनाखै खोमा गालांफिनलाय दा गालांलाय आं बिदि गोसोखांफिनदों आरोना दाख्लै बिदि फैनाया माथो आं खालामनो मोनाखै बिदि होननानै गोसोआव थायोना एलबियाव फैनायखौ सायफै मामि सायफैफा सुपार सापर्ट रावबो गैया आगै गुड इभिनिं होना होमबा आगै जों सानैजों रायलाय रावबो फैयाबाबो नोंबो एलबि होयो नामा गाबबाबो गवा दे गथ' बुजागोन आंना रागाबाथाय रागासो फैया आब' आदसा दे दे मा खबर मोजाङानो जाखागोन ना मोजाङानो जानांगौ बेखौ बिदि खालामो बे दिन्दांखौलाय होदो बुथुवा मोनो सुखा मोनो ओमफ्राय लाइ मोनो बिनि अनगायै मोनजायालै जेबो मैगं मैथा मालाबा मैथा बांगालखौ मोनजायो आरोना मैथा फाथो ना मा होनो आं नोंखौ सापर्ट खालामदों आब' दे थेंक इउ आगै सना थेंक इउ मा ओंखाम जाखांबाय नामा नों फरायोना मायो आगै फरायोना दोनथ'बाय मा बासिदों आब' ओइ आगै नै बुथुवा ओमफ्राय हनै मुथानै गोजोथारना बेखौ आइलां बायदि बुथबथब जिरायनानै सायबाय थानोसै आं बेखायनो ज्राव एलबिया लागायलायबाय नै नोंसोरजोंनो रायलाय सायनोसैलाय आङो बा फात्ताबो मोननाय नङा लास्टाव फैगोन दा फैखा दानो दानबाय था लास्टाव फैखानो नांखाया आंना लास्ट लुज गैलाया दिनै मा होनोबा एमबियाबो दहायबो होखांबायना ओमफ्राय दहायथ' रावजोंबो फैजायासै ओमफ्राय बेखायनो दा नै बुथुवा सायै फैदों आरो आं दैथुन सना होनदों बाब गरम थान्दा न' नोंसोर जेनो ने आगै हिन्जावफोरजोंनो जेनो
आयदै होनो जोबलायदों आयदै र' दसे थाथ' आनु सना होनदों बोथुआनो मोजां गोथाव आब' औ गोथाव ओमफ्राय मा होनखो गाराय जादों नों माबे नांगौमोन र' दसे हेभि इंलिश यूज खालामदों नामा दसे उनाव दे दैथुन हा मिनिदों नोंसोरो नोङो आगै आनुजोंनो जेनो नोंसोरो हौवा मानसियानो एलबि मालिकानो आयदै होनलायदों आहाबो सिखारनानैसो नायदोंमोन ओमफ्राय सना नों जारौ आंनि जारौ आं सल'सो मामि ओमफ्राय जों सानै फेनाय जों रमायफेनाय गुफुर जारौ आच्छा बै सल'आ गोदान सल' नङालै बेयो फुरानासो सोना हरलाय 1 GB MB र' दसे उनाव फैगोन र' दे लाइक दान बाजै सना हाजि थेंक इउ हाजि होननायनि थाखाय लाइक होफैनायनि थाखाय दैथुन मा र' बेलाय जानोबो र' रिरिं ने थाबाय नालाय थाङो नालाय थां दाहाय दहाय गैया दै दैथुना जालुखौसो लिङो लानो थांबाय आच्छा दैथुना जालुखौसो लिंनो थांबाय बड' गान आब' ओं नंगौथ' आरो बड'थ' गान दंना गोदोनि मेथाइ ओंलै बर' सोदोबा बिदिनो मेथाइ ओमफ्राय क'क्राझाराव सबाय होनो नामा मेथाइ जालुग्राखौ ओरैनो सबाय होनो बै सबाया मामि नों मा इदि बांद्राय जालायनांगौ नामाब्रा सबाय होनदों जालुग्रा मेथाइखौ सबाय होनो जारजि बर'आव बेलेग टाइप दंलाय दहिखौ माबा होनोमोनलाय गाइखेर गोखै दहिखौ ओहो आदा जालुङा बेलेग होनो मा होनो आं बावबाय माबा बिसिनि न'आव जाबा मा बुंदोंमोन बिसोरो माबा सोदोब बेलेग बुंदोंमोन बुथुवा मोजांथार माने माबासोहाय नै हाइब्रिद सिस्टेमसो मोजां नङा ओमफ्राय सायनानै दोनाबानो सेवनो नागिरो ग्लेबनो जाहांबायनो एसे मैयानो लाबोदोंमोन मैया लाबोनाया गोथाव मा होनदों बैनाय नामा बुथुवाया आब' सरि बायनाय नामा आगै सना गासिबो बायजोबनांगौ जों बाहेरायावसो थायो नालाय जेबो गैया आनु फ्रेन्ड जइन मि होनदों ब्लु हरनि र' आनुखौबो दै सिन्थाय बायनानै लोंनांगौ आरोना हेल' बिबार फ्लावार गार्डेन मस्ट वेलकाम जानो बुथुवा राजा बै जाथि मोनसे गिदिर ओंखायो एसे फिसासिनलाय जाथि मोनसे गोजा गिदिर दंथारो बे नोंहालाय लाइक दान थेंक इउ आनु आगै ब्लु हरनाया जादोंना जायाखै थद कमेन्ट खेबसे हरफिनलाय जाबाय दे बिबार ओखि होनदों मालाय ओमफ्राय साबधान कमेन्ट चेक बेक खालामदो दसे थाथ'नांगौलै एकदमसे खालामबालाय हाखु दाखु जाद्रायोना आंथ' लाइफआव सोरनावबा थानाय समाव बाथारो आरोना थांदो नोङो चेनेलाव नायदो
खमसे खम बेसेबां मोनसे भिडिअ'थ' नायनानै फैगोन बिदि जायो बेखायनो आङो एलबिफ्राव थानायाव बायो आरोना ओंखारनानैसो जेनेबा नों खालामबायबा आं उनाव खालामगोन बेफोरबायदि आरो ओमफ्राय खालामनोबा ओंखारलांथारनानै नायनानै खालामनानै फैयो आरो सोरखौबा नों खालामखांबाय नालाय कमेन्ट गारबोदो जायखिजाया जाय सासे खालामग्रोदों बे खालामदो ओमफ्राय कमेन्ट गारबोदो आंना इदि आरोना आंनि साननाया जाम्बिनि साननाया बुरि मानसि नालाय स्ल' आरो स्ल'लि रतन सापर्ट खालामबाय होनदों आरो हेल' आनु मा Thank you no to ba. खबर बुथुवा नोङो 같이 비례 구해줘야 돼. बुथुवा आं गोथाव मोनो आंबो गोथाव मोनथारो आगोलैथ' मामि गोरलैयाव उन्दैयाव बिराद जायोमोन इयो साला ओंखाम सिङावसो दोनखुमानांगौमोन आरोना बुथुवाखौ नङाबा इयो गब जाखायोमोन आरो दोननोनो हायामोन थोरसियाव देन्जार बुथुवा जाग्राखासो 알루알레. आलुखौथ' बुंनाङा गासिबो गथ'फ्रा आलु गोथाव मोनो ओमफ्राय जोंनि न' खाथियाव आगोलहाय दिल्लीयाव सासे गथ'मोन आरोखि ना बेखौ फार्स्ट टाइम नुफेरबाय आं आलु सोयो आरोना माराथिमोन आलुखौनो सैया थ्रिसाया 예. आलु होनबाथाय सैथारा माबायदि 얘들이요 गथ'मोन 피셔야. 뭐. थ्रिसा 예. बावबायबो दानो छोटी 뭐 하는구나 छोटी मामा. छोटी माव बोरी माव 응. थ्रिसायानो होनखाबाय आङो थ्रिसायालाय गिदिरसो दा 응. वाले बाबू 응. मानाम दोनफुंले. बाबुखौ बावबायहां 응 뭐래. माबा फनखौनो हरजाथारासै र' वाले 트릭 고토 जाबाय. जि डिस्टार्ब जाखो आं जोंनाव थाबा माने जोंनावबो ट्रिक गथ' थाबा बायसो फैसा दंखायो बिफानाव माथो मबाइलखौनो बायनो मा सस्ताना मबाइला दाम लायो आगै बायबा सस्तायावनो जायोना नंगौ मिथियामोन 10 रुपियावनो जायो 10 थाखायावनो मोनोना होमबाबो नोंसो खस्थ' मोनहैयोना माने गथ' लानानै जेबो नङाना केजिनि जायोना जेबो नङा दे जाखांबाय नामा आगै अनु संबाय नामा दालि दंखायो जोंहा ओइ एक्टर हाराव जानायल' नङा दे गोख्रै सायफै आं बेबो बांद्राय होयो जिरायबाय थानायखाय बांद्राय गोबावखौबाथाय बालायलाङोहाय खोनायाखै सायफै आखाइ मोननै मोनथाम दसेनो जानायनि मालाथो सायगोन मालाथो जागोन कमेन्ट करो ना कमेन्टआनो गोमाबाय नामा आंना ना हराखै नायलाय मबाइल स्टेन्डआबो देन्जारसो दे मामिनि जुथासो अबेयाव दोनलांखो बैयो स्टेन्डआव दोनबा जायाना खामानि गैया आयौ कमेन्टआनो नांथारनानै बोरै नांथारनानै मानो बिदि जायोलै जानो फाग्लासो जानाङाना कमेन्टआनो फैबाय थायो ओमफ्राय माबोरै ग्रोब गोमोरनानै थाङो दे आयु सर अबेसिममोनथाय नै आइ कमेन्टआनो गोमानानै थादोंहाय र' साब खालामबाय बुथुवा गोथाव मोनो बेखौबो होनबायमोन नै बेलाय बिनि आनु आगैनिफ्राय नांथारमायमोन बिबार हा मिनिदों आरोना बिबार गेजेरावनो दं नोंलाय होनो आरो आदसा माबा सोंनोमोन मा खबर सोंनोमोन खोमा गेजेरावनो दं लाइक दानाब' थेंक इउ नै दैथुन थांबाय जासु माबे खाख्रेब फैबाय लाब हरदों थेंक इउ रतन ओमफ्राय आंहा मोजां अनु ओंखाम जाबाय नामा आं आलु फान्थाव ओंख्रिखौ
एसेबां सैथारा नारजि बेदर होनबाबो जानो सुखुवा आं आब'। आच्छा बिदिसोलाय नोंहा आनु लावगि एलबि हो होनदों जानो आगैया होआखैथ' दिनै होआखैमोन खोमा बुथुवाया फाजा गोथाव खानानै जों गामिफोरनिया एसे गोथावसिन जायोलै कंग्रेचुलेसन आब' नोंनि 1K कमप्लिट औ आगै थेंक इउ स माच ओमफ्राय जालु खाख्रेब दा होगोन आच्छा दे जालु खाख्रेब दा होगोन आं जागोन दे सरि आनु जागोन दे मा फरायो जालु नों जागोन दहाय एलबि होदोंमोन आंहा हादिया आच्छा थांनो हादियामोन खोमा ओमफ्राय मोसौनि गांसो लायदोंमोन आच्छा हा कुसुम मामि ओइ मैयानिया आद्रा जादोंहाय एखेबारे मिनिनानै थैगोन जोंबो माबानि कलेजावसो फरायनाय नालाय थैगोनसै आरोना कटन कलेजावसो फरायदोंमोनहाय गोदो बेखायनो जानला मानला मालायनि सिगाङाव देखाय आरो आंथ' कटन कलेज माबे मोजां कलेज आसामाव बेयावसो फरायनाय आरोखि ना कुसुम आब' मा खालामदों हाराव साय फैदोंलै जोंहा दानो जाथ'वा आब' होनो आच्छा दे आगै दे आब' सोर दं जोंहा नै फिसाजो दं ओमफ्राय गुमै दं ओमफ्राय फिसाला दं आरोना बिबार साब खालामहोदो ना साब खालामहोदो दे साब खालामलायबानो जाबाय आंनाव एलबि होदोंसो आच्छा एलबि होदोंसो आच्छा ममिया होदों दे होबाय था दे मा जाखो आब' फरायदो औहाय नै नांथादोंमोन एलबि होदों आब' बिबार अन थेंक इउ आं थांथ'नोसै आब' थाथ' दे कुसुम ममिया होनो आरो अन थेंक इउ नों जों साबखासो रतन आच्छा साबखासोनो अय बाजै दंना गैयालै गोजांथारबाय खम्बल गैयाहाय आंनाव खम्बल गैया ओमफ्राय लाब हरदों थेंक इउ मा बुथुवा औ आगै मा होनो इखौ नोंसिनि माबायाव नैयो आरोना नैयो बथुवा मा होनोथाय हिन्दीयावबो बाथुवायानो होनो जोंना बुथुवा सायग्रा सासे फैबावबाय नै औ थाब जासिगोन ना मामि थोबाबो सायजोबगोन मा जाखो थेफारा मालाय थेंक इउ आगैमोन मेगना गोजा जाबाय नामा आंना लेफ्ट साइडजों बलजों खुबैनानै होनायखौ नुवाखै मेगनावनो माबायदि गिदिर फिसाया गिदिर बै फिसाजों ग्रिन कालारनिया रेड कालारनिजों बादावलायनाय आं बिदिनो मबाइल नायगासिनो ओमफ्राय बथुवा गोथाव गोथाव मोनो आरोना आंबो गोथाव मोनो जोंना गथ'फ्राबो जाजोबो दहायबो बे नालेंखरनि माबाजों जि गेलेबाय रुमखौनो खेब्बैसो सिबनांदों आङो बैयाव नालेंखरनि बे गेलेनाय माबाया
गारियाव थिखोबाय नारबाय गेलेथ'थों सानलायबाय आङो सिबखांबायमोन आरो ओमफ्राय होमबाबो गेलेथ'थों सानबाय उनाव जि सेथेर बेथेर खालामजोब्बाय नोंनि जुथा जुथि सोनानै गेलेजोब्बाय आसोला ओमफ्राय बाबा बेखौलाय Genau. मोसौसो जायो बाजै बेखौनो जानोसै 50 थाखा मुथा होननाय खोन्थाबाय नों होननायखौनो खोन्थाखाबायना माबा खोनाखाबायना 50 थाखा मुथानो सना मोनथारो आरोना बेफोरबायदि मोनजाबाथाय माने मोनजाखायानो आरोना लाइ बेसर मोनजायो बेसरना लायथाय मिथियालै लाइआबो बै बेडरुमाव थां नोङो माबासो मा होनो दा फुजानिखौ बावलायबाय नामा नोङो इयाव लांबाबाय इयाव लांदो सानथि थानो मोना आब' बाय इयाव लांदो थांबाबा इयाव थिखांनानै लांदो क्लास फरायो आच्छा मामिया मामिया 6आव फरायो ओमफ्राय सासेया उन्दैया फरायानो आरोना दासो 3.5 बोसोर बेखौ थाब हरथ'ला बेखौ गेदेर खालामनानै जाहोनोसै फराय नेक्स्ट इयाराव हरनोसै आगैया बोरैबा गेजेर गांनाय जासिगोन आंनि बादि ना गेदेरद्राय ना गथ'द्राय सोरहा मा ओंख्रि जाखांखो गुड होनदों आरो आगै देरहांबाय देरहांबाय नामा एसे क्लास 6 मोनबाय नालाय दुगामारा गांगाथेफा नै बेहा गांगाथेफाथार दुगाथार सैथानथार बेहा नोंखौ देखाया माथो आं देखाया आं नोंखौलाय मानो देखायनांगौ देखाया आंखौ बलजों खुबैदों नोङो मेगनानो थल' गबा मा जागौमोन बिमानिया सापर्ट ने आगै ने थेंक इउ आयौ नुवाखै माबानो नागिरबाय नै हा लेथ्रा जालायबाय नै होमबाबो लेथ्रा अके माबायदि जागोन दे बिदि हाजालायनानै लाबोलायनायनि बिफाङानो गांसो बायदि रज'खागोनदां ने ना फुलिसोब्रा मा बुस्थुलै इयो हालौबानो गावनो सोमजियो ना दसे एलबि बारायनाय फैनि र' बाजै दे थां दे दे बेरायथां बेरायनांगौलै बेरायनांगौ बयनावबो दसे मेनला बिबाजै मेनला फंबाय मेनला बिनानाव अनलायलायाबा बोरै जानो कालटां कुलटां nih baba kaltang kultang ser gini disra wah kayak kijuri singau nih berapa mulai nih bawa onjali yang hijau nih engai be hinji kandung asih maba bodoh pece letter माबा स्कुल थांनाय मानायनि खान्थ' सोरबासो बुग्लिबाय थागोनदां स्कुलाव हगारहरबाबो बेखौसो गिबाय थाथारो आंहा ललाला बुजाबाय थागोन खोमा खम दुस्थ' सोरबा बायदिया मोख्रा साइस थायो दे आंहाथ' बुजायाखै उन्दैयाव दद्र'नो आंहाथ' मामि नोंनि मेमनि नामाबो सुइटिमोननो फार्स्टनिया दस्रामोन ओमफ्राय उनाव चेन्ज जादोंना
ओमफ्राय ओरैनोथ' मेमा थाबाय थायो रुम सिङाव थानायालाय गथ'फोरनि माबाया जोंनि क्लास टिचारबो मोनो क्लास 1 सिम थाफाबाय थायोना रुमावनो थायो रुमावनो जायो आरोना बिसोरजों थाफाबाय थायो गथ'फोर बायदि गासिबो साबजेक्टखौ हेन्डेल खालामो गासिबो साबजेक्टखौ सासे मेदामानो खालामो जों एसे गथ' जाबाय नालाय जोंखौ फोरोंनो वालाव बानायखानो हाजोबो आच्छा बावखुंग्रि हाजोखौ आगै बावखुंग्रि हाजो ओइ आं रोङालै अनजालि नों देग्लायबो थांगोन नामा बेरायनो आंखौ लांफा सामुसि माखौ मा समाव रोङानो आङो खोनासङाबोनायाबो जाया नालाय आखाइ हमै हमै नै बेखौसो रोंगौ नामाथाय गुमैया बोरैमोनलाय आब'सो नामा आदाया बोरैमोनलाय आखाइ हमै हमैखौ खोनासङोल' आखाइ हमै हमै बोरैबामोनलाय जेबा खननानै देखाय गैलालै आगै खोनासंनाय गैला गामिफ्राव थाबासो एसे एनै खोनासङो मानो बिदि बिसोर मोजां जारलासो सल' खननायखौनो हगारदों आंबो ओं गायकखाय मोजांबा लेथ्रा दांनो बादों दा सायनो बादों आङो माबानि चिरांनि आगै माबानि बिजनिनि चिरां आगोलायथ' बङाइगावमोन दा चिरां जाबाय आरोना आइदै मैसो बिसिथिबो रोङा फुरा फोरोंथारासै बेखौ खस्थ' मोनथारसिगोन नोंखौथ' फोरोंबाय थाखायोमोन बाबायना आंबो मोनबायना जाबाय 8 दिन ए गाबोन समनियानो थांसिगोन बिसोरो अह' आरोना औ आगै बङाइगावनि माबानि बिजनिनि जोंनिया बिदि खालामोन ना बथलफोरखौ लास्टाव दोनोमोन गेलेबाय थायोमोन बा बोथोरफोरजों सोरबा दैयानो गांफ्लागोन स्कुलाव उन्दै उन्दैफोरा सोरहाबा मायाबानो माबागोन सोरहाबानो पेन्सिल सैनो रोङा सब रोंनायाथ' रोंखाया माबानानैसो सैनानै होखायो नों फरायनायाथ' मामि गासिबो टिचारा पेनखौ बिदि बिदि खालामदोंमोन ओमफ्राय बै मोनसे वाइट ड्रेस थायोना बैहाय आंनि गस्लायाव नांजोबबाय सरि होनबाय आं नोंखौबो खिन्थादोंमोनथ' मामि ओमफ्राय सरि होननाय मेदामा मा होनदों बायगोनियानि आच्छा भागिनियानि मुङा मा बेना माबानि बे आंनि सेन्देलनि नामानो सुइटियानो आरोना बिनि नामा सुइटियानो आं सोलायनोसै र' नामखौ आंनिखौनो दोननोसै बेना सुइटियानो आरोना स्विटि बर' मा ओंख्रि जाखो आगै ना संदों ना सङाखै नोंसिनाथ' सोर सोर दं आइ दं बिमा संगोन ना हौवा मानसिफोरालाय संखायानो बारा आं हारसिं सायनाय मोनबा माला सायखांगौमोन दे बेखौ गाबोनसो सायखांगौमोन जों गाबोनसो ओंखाम मोनजागौमोन होनबा नों सोबाय जा सासे हा दे होमबालाय ओंख्रि जाबाय थानांलाय खायनोथ' जाबाथ' मोजां खोथाफोरा दे दे लिरबाबा दे बनायलाय बि एखौ बनायग्रो दे दावदैसो बनायगासिनो दे दावदैखौनो बनाय दे दावदैबाबो जायो बै लेखाखौ माबानांसिगोन नाङा थख' थख'आ
बनायलाय गुमैया मा जब खालामदों आब'? बनायनो थिनदों गुमैया आर्मि आगै ओमफ्राय जों क्वाटाराव थायो आरोना आर्मि पुनायाव थायो जों महाराष्ट्रायाव लिरदो बेखायनो नै बिदिखौ बिराद गोथाव मोनो आरोना मोनजायानो नालाय जोंनिथिंसो मेनला दिंखियालाय थास' बिथ'रिलाय थास' आथिंलाय जों हाग्राखौनो थास' जाजोबो फेन्थालाय थारुनलाय मोनजायो जेबो मोनजाया लाइ लाफाबो गैया बेयाव लाफाया दस्रा जायगायाव हाग्रा बायदिसो रज'यो आच्छा सैलुट होनदों आरोना मा ओंख्रिनो आगै मिथिगौ नोङो नोंसिना मा ओंख्रिनो आखाइ सुदो मा मा थफ्लासेबाबो बारा जायो थफ्लानैखौनो संजोबदो दे ओरैबाबा दावराव जायो ओमफ्राय खेबसे क्लास जानानै थांनांगोनहाय माबायाव मा ओंख्रि संखो आब' जोंना दालि दंखायो ओमफ्राय नैखौ एवनोसै दा आलु दरसे होनानै जोंखौ प्रेक्टिस बांसिन खालामहोयोमोन आखाइ सुदो ओमफ्राय जाय समाव माने आं बेनिफ्राय उन्दैसिनमोनबा जों सोरनिबा न'आव थाङोमोन अह' होनो आरो आगै औ सामसि जाबायहाय जाबाय लेथ्रा गोजासैसो मामि आलुजों सिखालाबालाय मा बिदिनो गेलेबाय थादों आरो दाखु खालामजोबसिगोन बे बैनिखौ रोगाबाय थादों दहाय दरनै लाबोदो दे लाबो जायखिजाया दा बारा जाबा लांफिनगोन अह आगै नोंस्रालाय मा ओंख्रि सोर दङ सिरि सिरि सोर दङलै सिरि सिरि कमेन्ट खालामलाय ओरैनोथ' सानै देखायदों बे आगैयाथ' आगै थाखाबाय र' ओमफ्राय सासेया सोर बेयो आइदै सिखालाबो मा बे दङ खोमा आं दहाय माबा जादोंमोन नारेंखल फार्स्ट बायनांगोनलै 20 था दंबावो फांसेयावनो माया आखाइया मोनहाथावाना नालेंखरा खासि माबानानै ओरै गुदुंजों हरो ओरै बिथिंसोदा बाबा आइया नों मा इजोंनो गेलेदों न'खौ आं बिदि खालामालै गथ'खौ मा होनदों नोंनि न'खौ आं बेलायनि फैनाय आब' मा होनखो आगै नोंनि न'खौ आं बेरायनि फैलाय माने मा न'खौ देखायनो थिनदों ना मादों आगै आं बुजियासै आगै लिंहरफिनलाय जोंनि न'खौ नायनो ना मा होनदों ओइ इदि खालामनो नाङा बाबा दहाय सोर बुजानायमोन हा मामि सोर बुनाय मामि आब' बाबा नों मा खालामनायमोन ओमफ्राय बुदों नों मा खालामनायमोन दे खोन्थाग्रो नोंथ' माबा खालामग्रोदोंमोन ना मा खालामनायमोन नोङो बुदों बिमाखौ बुयो माने आपका घर में घूमने आ गया अच्छा माने आपका घर में घूमने
गैया औ गुमैया थाबाय थाखायो मा होनो सानाव थाङो आरो जानो फैयो बिदिनो थांलाय फैलाय आरोना आर्मि नालाय बेसे गिदिर गिदिर मानसि दंबावोना दस्रानिया दस्रा जानो हागौ ओमफ्राय आर्मिनिया इदि आरो जानो फैयो थाङो ओमफ्राय मोनायाव थांला आरो दा दहाय फैबाय नालाय 6टायाव फैबाय नालाय थांला आरो नै 6टा मालाबा 5टा इसिमाव एफा फिसा इसिमाव गेब्लेजोबगोन दानो नङाबा फैनाय संबार बिदिलाय गोरा जायाखिसै बियो नों दाख्लै गोदान लाबोनाया आलुआ राबायमोन बेयो बांद्राय गोदै माबाबा थां बाबा गेले थां गेलेले बाबा गाहायाव गेलेहैयोना आङो दा फार्ला खालिसो कौन हिलाएगा सबसे लेमदों आलुआ गुमैया गुमै काम करो होनदों गुमैखौ मावखायो नाथाय नङाबा जि गोबाव माबा बेहाबा जि मायाबा मान सनमान थांजानो गिथारोथाय गावखौ मावदों होनबाथाय दाय जाथारा आरोना बियो सोरनि फिसाया मावा दे आलु हानायखौ नुगासिनोखा आरोखि माबायदिनो मा मोनथिनो आं लाजिबायहाय नोंखौ नों सोलोंफायो गुमै जाबाय ओ ना होबावो मोखां नुवाबा थांबाय आं मोखाङानो फुथेथेसो दिनै दहाय देखायदोंमोन ना खानाय बोखानागै नुवाखै दन दंलायो बेखायनोथ' खर'आव दन दंलायबावसो नै दुगामारा गुमै नोंलाय थांखागोन थाखाया मिथिखागौ आङो सियायबावबायसो आरोना दहाय जों सोरनाव ज' जादोंमोनलाय दासो सोरमोनलाय जनिनाव एलबियाव हाबबा आङो सिखारदोंल'सोमोन आरोना बिसिनायावनो दंमोन मेब्रुं मेसि कमेन्ट लिरलाबायबाय ओमफ्राय माबा गरम जालाबायदोंमोननो ओमफ्राय गरम जाखोलाबायबाय आरोना आंहाबो मानि थाखाय बांसिन जादों नामा मा होनदों मा परिस्रम जादोंबा जेबो परिस्रम जायाखै दिनैथ' जेबोखौनो मावाखै खामानिखौ ओंखाम ओंख्रि संदों आरो दालि बेनो संनाय खावनायानो मोखां माबा थांसै माने थाखाय बांसिन परिस्रम जादों नामा जेबो परिस्रम गैयालै बे न'आवनो संनाय खावनायानो एखे आरो सोर सोर दङ कमेन्ट खालाम आं ओंखाम संग्रायाव थांनोसै आरोना ओमफ्राय ओंखाम संग्रायाव थांबाथाय दानो नांनाय नङा आरोना नै दानो एलबि होनाय दोनबाय होखाबाय आङो उन्दुनायनि टाइमखौबा बहनथारो आइया मा
बैयाव थांबाथाय गल गल गिदिंसिगोनलै मामि नै बिनि थोखोना लाबो बन्द' खालामै बिमा बिनि थोखोना इना मैंने खायों काजल पल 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 याद तर पाते गाबोननिफ्राय जि गोबाव गोबाव उन्दुनोसै आरोना ओंखाम संग्रायाव फैबाय अमानि थाखाय मामि जि दंमोन ना गांसे गांनै थिखैलाय Hah? बैसागु बैसागु लाइक दान दाउलेर हि जोबोद जोबोद लाइक होनायनि थाखाय ना होमबा
बैथिं काइके पान बनारस बाला दामगासिनो आरोना Thank you लै thank you लाइक होफैनायनि थाखाय जाखांबाय नामा पे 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 La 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 ho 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 la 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 मा प्रग्राम जाबाय थायोब्रा बे मानसिफोरनालाय जोंहालाय माथो जेबो प्रग्राम मोना बोरायनि एमबिसो खावदों आरोना माला एलबि होखो आंना नेटानो इमारजेन्सिसोमोन आच्छा माला एलबि होखो आंना नेटानो इमारजेन्सिसोमोन दासो होदों माबाल' जादों ए माबा जाबाय 45 जाबाय आरो ओमफ्राय मा होनखो जाबाय दालि ना फ्राय ओमफ्राय फान्थाव बाथोन जायो गुदुं गुदुं ओंखाम ओंख्रि गुदुं गुदुंबा हेल' बाजै होनदों प्रमद आगै थेंक इउ आगै सना अके ओमफ्राय सुइट बाजै सना लाइक दां थेंक इउ आगै थेंक इउ मा ओंखाम संदों नै बाजैया चोली में क्या है जाबाय आगै प्रमद नोंस्राबो ओंखाम मा ओंख्रि बाजै सना बुथुवा भाजा दहायनि दालि ओंख्रि दंखायो दालि ओंख्रिया थाबबाय थाखायो आरोना नोंसिनि आदाया दहाय फैयाखैमोन ओमफ्राय फैबाबो फैयाबाबो होननानै संखाबाय मोनायाव जाखायो नालाय भाजाजों जानो हाथारा आरोना बिसोरो बिफा फिसा सानैया फिसाजोआबो जानो हाथारा ओमफ्राय फिसाजोआ उन्दैया बांद्राय जेबो नङा आरो जाखांबाय आच्छा दे माबा नै ओंखाम मोनबानो जाबाय आरोना चुन्नी पे बाजै सना बाय ओमफ्राय दहाय होनायाबो सोरबा मबाइला माबालै मेगना एसे प्रब्लेम जाबाय नामा भिडिअ बानाय नङाबा आंना एखे पियरथारमोन आरोना दहाय होननायाबो सोरबा मायबा
होनदोंमोन नामा आंलाय माथो सोर नोंलाय बैसागो सालासो होनलायबावबाय मिथिहांबाय आङो सोर एसे बिफा नामा नंगौ नामा एसे ममि नामा ना बिफा बाय बाय थांबाय दे थां दे बाय गुमै बाय आं थांबाय दे थांहाय थां थांलै थां गुमै ओंखाम ओंख्रि मोनजासिम थानोबा थाखा अबाव 8था गोजो लाइट जाखो दासो मोनबाल' माथो आंनाव मोनबाल'सो देखायदोंथ' आयुरे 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 दुन्दियाखौ हानानै हरफिनबाय आरोना बैसागुआलाय मा हाथाय हरखिफैखो माने
बैसागु फैथ'वाखै नालाय ना माथो मागोसो फैगासिनो मागो सोरलै हो बियो दैथुन नोंखागौ बेनो आं जायखौ सानदों बेनोखा बे आगै रेसमा अखि सना देव नै बिब'आ संलायबाय जानोसैलाय दिंदांदांनो उन्दुनोसैलाय गुन्दावदावनो बुथुवा फाजायाव आं बुथुवा ओमफ्राय बे बैसागु नामा आंखौ ओंखाम ओंख्रि सङा होनदों ना हर नाय सोर बियो गावनि एलबियाव सापर्ट होनो फैग्राखौनो रायोसोलायनो ने ओइ आंना गोदै गैयालै मिलावट गैया आंना एखे पियर आइ एम ए पियर अरिजिनेल नंगौ आं जायखौ सानदों नंगौ नामालै जादों आब' सुइटि नङा बियो आब' सुइटि नङा बियो आच्छा बैसागु साबनि आच्छा फैखांबायथ' आंनाव बियो ब्लु होलायनाय दङ बैसागु बैसागु बोथोरा सफैलायबाय ओइ हाराव आंनो बथलसे बायनानै दोनफैदोहाय सालाखौ लोङै लोङै दैथुन गुमैसो बायदि एलबि होबाय थानां होनबालाय सोर बे ओइ नों बारा फैबाय थानाङालाय बैसागु आं जायखौ सानदों बियो नंगौबा आरोना गावहा जि खेले गेले सापर्ट खालामबाय थायो आंहा हायानो गावस्राखौ एथबांबो दाहार खालामनानै होनाङा नोङो आंखौ ना मा होनो आगै रेसमा आदाना गुमैसोमसो खोमा बियो ना आब' सल' दामबा मोसागौमोन आरोना बैथिं सल' दामगासिनो ओमफ्राय जि गरम गरम जानाय सल'बो दामखायोना लकेल नङा नों $379 नि रिचार्ज मोना बेसेबांनि बियो 3GB नामा 3GB नामा आगै बाय बोरैबा जाबाय माथो दिनै ए बोरैबा जाबाय माथो होनदों बोरैबा लोगो मोनफ्लांबाय बोरैबा नोंखौसो ना आच्छा आं बेखौनो सोयो ओमफ्राय सिगाङाव सोनानै 2GBल' आच्छा बिब'नि अननायाव अननाय मोनलायबाय दिनै आच्छा नांखागौबो जायोना दाना आरो मबाइल लानानै माबानो हालाना मा होनो लांदां थानोनो हाला आरोना My name is Lekendamdeng. Ezi, Ozi, Lozi, Sunozi. 1, 2, 4, 4, 2, 1.
143 माने 2GB 143 बियो मा 1GB दाना बारायजोब्बायलै बारायजोब्बाय साला दहाय कमेन्ट हरबावबायब्रा ओरै होननानै ओरै एक्सा फैनो हरनायखाय कुसिना टयलेट ओइ एक्सा खामानि गैया बेबो बोरायसो फिसाजो खोनखासो बुरा है जाओ बुरा है फिसाजोआ बोसोरनै ना मा जानोसैब्रा बोसोरनै जानोसै खोमा माने आच्छा 1 2 फरायखोब्रा ओ सजना ओ मेरी सजना लाइक दान थेंक यू आगै थेंक यू दहायनिनो ओंखाम संनो थांग्राया आच्छा नंगौ नंगौ जि ओ जि लो जि दहायसो ना दहायासो होनबावबाय I love you, I love you too, I love you too, I love you too. बेखौबो रेशमा आगै love you too. बोरा है तो क्या हुआ दिल वाले है नंगौ दा आरो दिल वाले है तो दिल तो बच्चा है जी टक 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 तोरी कच्चा है जी तेरे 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 मामि स्कुल हलिडे जाबायना दङ बेफोर बख'नानै टेबोलाव दोनदो नमस्ते साहब नमस्ते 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 कैसे हो मैं आज हिंदी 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 बोलूंगी सिर्फ हिंदी और कुछ भी नहीं आप क्या बैसागु हा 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 हंस रहा है बैसागु जी हंसो हंसो हंसते रहो मैं आज हिंदी के सिवा और कुछ भी नहीं बोलूंगी आई एम फाइन यू मैं भी फाइन मैं भी ठीक हूँ लुकिंग थैंक यू साहब जी और सुनाओ आप सुनाओ कैसे आप हाँ आप बोल रहे थे ठीक है खाना हो गया क्या साहब हम तो मजे में मामी इंग्लिश भी ले भाई हाउ आर योर डे टुडे बस बढ़िया मस्त है मस्त
No, I am just come from office. आई एम अच्छा नहीं होगा, आई होगा सिर्फ. हाँ. बेल' इंग्लिश बुंफैदां. अंकल से यो सिनायदोंबा मिथिगौ. नमस्ते कौन करेगी नमस्ते. नमस्ते अंकल बिल्कुल पापा पे गए हैं ना बैसागु बैसागु. बैसागु बैसागु नो आई ऑफिस होनदों अफिसनिफ्राय फैदों मामि ओके ओके माबा जाबोदोंमोन होनबा बुंलादे. नमस्ते बेटा नमस्ते. किसक रहा है धीरे धीरे हे. है क्या ओमफ्राय बैसागु बैसागु लुकिंग सेम एज हार फादर बिल्कुल है ना पापा पे गया है बिल्कुल ऐसे ही थी पहले स्वीटी की पापा भी ऐसे ही थी थोड़ा गाल वगैरह थे अब थोड़ा सूख गया He है is a nice guy. I agree. ये भी ऐसे ही थे स्वीटी के पापा भी पहले गोलू मोलू थी आप सूख गया है ड्यूटी वगैरह करता है ना तो गाल वगैरह My real friend Bob. हाँ आप होगा क्यों नहीं होगा आप लोग तो होता है माबा होनहरगासिनो बे. माय रियल फ्रेंड नंगौथ' आरो नंगौ. तो आप ऑफिस में रहते हो क्या भैया ऑन बैसागु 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 साहब ऑन है थैंक यू इट इज ऑल कम विथ इज इफेक्ट हाँ Agree. आंखौ लेखाबाय थाखोबा आरो देखायबावबाय. kalau Raina Baba बाबाखौसो नामा. Baba मा होनदों now I am posted सेकेन्ड it बाबा. बाबा अच्छा थांखादोंना. हाँ उधर भी सही है मौसम इधर भी सही है देख सर्दी नहीं है बिल्कुल भी जोंनि न'खौनो लासिगोन नामा. मामी मैं थोड़ा सब्जी हिला के आती हूँ वी आर इज लिटिल ब्रो वेर इज लिटिल ब्रो कमिंग बाबा थादो फरायदो बाबा आइने आंनो फैदों मामा फैदोलाय मबाइलाव मामा फैदों अन बैसागु बैसागु. ओइलाय साब गानलाय आइ थफि गानैलाय थफि गानैलाय न'आवसो दङ लांनो फैदों थफियाव फैदों David. Ayam mas pila nak kalang ke? Ding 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 ding. Kurang video? Mami? Oमफ्राय in which class you read? Mami nunggu semua dong ini. I am in 6th grade. Soon I will get into 7th class. Soon. Ma. What is your name? No ini, Mami. Sweety Bodo is my name. Yung aku dikhe ba? Aku dikhe angkat sih. Ang lagi ba? Good falasi nama. Ang gitu terus buru lagi kena. In which school you read? केंद्रीय विद्यालय आरएचसी खटकी पुणे. नोजी साफ करो. मा. उगले उगले. मा खांबाय ना.
गोसो दङ रायलायहरदो very nice thank you oh देख साब नमस्ते करो नमस्ते keep it up नमस्ते करो नमस्ते नमस्ते साबधान ठीक है क्या आइथिंगा थाम करो आई आया अबे दिखाए नमस्ते बेटा बाय बाय बेटा बाय बाय ठीक है बाय बाय साहब बाय थैंक यू सो मच मेरे लाइफ में आने के लिए nih mbak nih uncle nih ya ayo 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 dusterang बहुत दुस्तरम दुस्तरम आया न' जि सोनाङा बाबा गन्थ'आव सोनाङा गोन्दायनो आंखौला नाहरगासिनो जि होनो बाबा Good Harry. आया एक घन्टा जाबाय बाबानि माबा जाबाय खोमा कानेक्टेड बैसागु बोथोरा सफैलायबाय बागुरुम बागुरुम मोसादोलाय खोनासंगासिनो थांबायलै आंखोला बैसोखौ सोलाबबाय थायाना बे आंखोला सिंगेलमोन बाप सिंगलमैन मालाय जेसु मेसाव जालायो दाना मोजां नङा हाबा जानाय बिसिनाबो टु बेबि दं आं गानालै नों गान सासे गिदिर सासे उन्दै जानो दाख्लै सर्ट भिडिअ नुदोंमोन आरोना आङो मेरा जूता है जापानी बेहाथ' सोरजों रायलायो भगबान आवाज लिरनानै फैदो मा हाबनो बिदि खालामो मामि hey मा खोख्लैनांगोन दुस्थोरामा हर आंनो बै खादाखौ थांबाय साहाबा लाजियो आरोना लाजिखायो ओरैनो सायो आरोना फिसायनि लोगो नालाय ओइ ले हले हेल' बाजै हेल' आगै हेल' जाखांबाय होनदोंमोन नामा जाखांबाय होनदोंमोन ना नोङो अ दि जनिनि एलबिआव फैला दि जनि ओइ आं दसेल'सो थादोंमोन दहाय मालाय गरम थान्दा हायदे होनलायलायबायमोन आरोना थैगोनसै ओंखायनो उनाव दा आं माया साखो होननानै मालायबा मा रायलायगोन ओमफ्राय आं खमायफोरखौ नायाना बिदि आरो नोंहालाय अबाव बेरायहैनायमोन दहाय बा मा खानायबो जाहैदोंमोन नामा बेसेबां रां लानाय थिना मम्मि थिना माबाया फैबाय खोमा ना दोनबाय खोमा ना जनिया दहायनो 4 घन्टा जाबाय होनबायमोन बाब मालाय 4 घन्टानो माने नाङानो आरोना नेटानो
बैसागु बैसागु सोर बिलाय बिफाना बिमा मा गल गल गिदिंदों नामाब्रा हा बै फास्राखौ हरफिनो मा जोंना जोबलायबायनोहाय एमबि सोबाबो दानो गोबावद्राय थानांगौ 1.5 घन्टा 1 जिबिनिबाबो 1.5 घन्टा गोजो आजा संख्रि नायलाय फाजाखौ गेवलाङो गल गलसो गिदिंहैदों ना मायो कमेन्ट खालामलाय गल गल गिदिंहैदों ना मादों कौन है नोंना बेसेबां जोबखो नों दहाय होनबा डिउटियाव थांनाया माबासो मबाइलसो नायबाय थादों ना मायो आं निउस खालामबाय जागोन बैसागु हि सोर बिमा फैदोंमोन ना मा ना नोंनो बिमा जालाय बिफा जालाय जाबाय थागोन नामा नोङो खैदाया 8थाल'सो जादों दानो जिबि जोब्बाय माबोरै 9थासिम थागोन नामा 10थासिम थानो हायालै दाना एमबि गैयाबा ने हा ओंखामखौ एरखावलाय थोखोन खेवनानै बे कुकाराव एसे साइडआव बोरैबा एसे गिसि थानो नागिरो स्टिलनि कुकारबाथाय एसे जिङाव गिसि थानो नागिरो आरोना बेखायनो एरखावनो थिनो एरखावना थांलाय बाबानि मबाइलखौ लाय मामाया मामा लाबो आच्छा गल गलसो जादों बेयावथ' जेबो गल गल जाया आं दहायनो 1 जिबि सोनो थिनबाय नङा दे 1खौल'सो नङाबा 1/2 जिबि सोजायोबा 1/2खौबो सो माने ग्रोब 1.5 घन्टा एसे बारबा मोजां जायो नाय हले गल गल जादों र' एमबि सोनो थिनदों आं आखायावबो बिदि आल्टाना नेल पलिश फोननो हाथारा आरोना माबा सेरथाबनाय मोनो बे दाख्लै बाजाराव नायदोंमोन गल गलनोलै गल अबाव थांनानै सोहैखो आजा नोङो गैया माथो 1 जिबि गैयाना नोंनियाव गैयाबा माथो 22नि दङ डाटायाव थुनानै नाय आच्छा नोंनाव हाफ जिबि दंमोन खोमा आं नङा दे मा आं नङालै आच्छा मामि फैदोंमोन बहा थांखो मालाय गल खालामफिनबाय नामा बेलाय दालिखौ फुदुंबा फुदुंहैफिनदो एसे
प्रभु भगवान नागिन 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 बेबो मबाइला नखलिथार दे जेबो माबानो हाया हो आं माबा हरबाय आरो माबे इउटुब चेनेलालाय मानो गेवला नंलालाय नों मा खालामलायखो हा बे गोजौआव मा माइनास मैनास ओंखारनानै थाबोजोबदों खिन्थु जायाखैमोन खोमा आरो नंगौथ' आरो इउटुबावनो हाबना लानायलाय माखौ आंनो बाहायखो मा थुनायमोन नों मा थुआखै आं क्लियार Kamu pakai Sweety Bodo Very albeit, लादो आंनिफ्राय हटस्पट वाइफाइ लादो अन खालामबाय आङो थाब जोबनायनि paling thap जोबो ने आंना 1.5 GB ल'सैना नोंना 2 GB ना नोंना 1.5 GB नोंना बेसेबांनिखौ सोनाय 1.5 GB खरल'सो फाटो नोंना 2 GB ना माबा मोननाय दाना खम माबा थासै खोमालै नाम्बारल'सो लिरनाय बिदि जानोसैलै आरोना माथोबाव
रुपना सरगारि बाजै मा खालामदों नोंसोरखौनो दाउब'आ ना जमनाय बायदि जमगासिनो आरोना आंनि बिबोनांफ्रा माला फैगोन आं लेब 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 रायलायनो आरोना हारसिंनो बोरैथो रायलायबाय थानो जायोना नोंसोर फैबा मोजां मोनलायो आरोना आं एखमबा ओरै सानो फुङाव होनोसैलां बेलासियाव होला सानो आरो बेलासियाव ओरैनो थाबा होनोसैलां बिदि सानो आरोना ओमफ्राय ला फैगोन सुटियाव न'आव थांनायानो बहुद गोजान आरोना खुनु मार्च एप्रिल मार्चआव फरिखा जायो नालाय एप्रिलफोराव थांनोसै खोमा माबा आख' फिख' जाथारा आरोना दाख्लैसो अक्ट'बरावसो थांबाय जोङो अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर मास मोननैल'सो जाबाय ओमफ्राय मामिनिया मास मोनसे छुट्टि जाथारो आरोना स्कुला बेखायनो बिराद आख' फिख' जायो खाथिमोन सानसे साननै थांनानै फैगौमोन दिल्ली जामोन आं हारसिं थाङोमोन गथ' गथायखौ लानानै ओमफ्राय दा बिराद गोजान ना बेखायनो हाया आरोना ट्रेन आरि सोलायनांगौ मानांगौ जारलाथारलै सरकारनि ओंखाम जानायाबो हेलो दीदी की करी आसा आसू आप लोगों की ही राह देख रही हूँ मैं मेरे देवर मेरे भाई साहब कब आएंगे और मेरे साथ थोड़ा सा गप्पे मारेंगे थैंक यू आकाश बैसागु रुपना रागै आं मासनि 11 थारिख साननै छुट्टि दं 45 days औ दाख्लै खोन्थाखादोंमोन ना 45 थांगोन होननानै दे थांनानै फैदो जा जारलालै मामि जाहैदो भात खालाने खाबा हयसे आरो मा होनो दं आच्छा दे थांनांगौलै थांनांगौ 16 मार्चनि 16 जानुवारि फेब्रुवारि मार्च होनदोंमोन नामा ना बे मासनि होनदोंमोन ना मार्चनि होनदों मासनि 16 दे थां 16आवबा नों सिगां थांखाब्रा फार्स्ट बेबि ना सेकेन्ड बेबि सोंथारबाय आरोना फार्स्ट बेबि ना सेकेन्ड बेबि कौन आसे गुमै आसे মই आसु और मोर ছোৱালী आसे लरा आसे मा खालामदों नोंखौनो नेगासिनो जोदौ आगै रुपनाथ स्वर्गियारि फार्स्ट बाद एडभान्स तो बहुत खम जायो आरोना होमबाबो एसे एडभान्स थांबानो जाबाय आरोना सेकेन्ड बेबिफ्रासो एसे सिगां जानो नागिरो आरोना होनायनि ओमफ्राय जानोबो हागौ खिन्थु बांसिन एसे लेट जायो आरो होमबाबो एसे थांबानो जाबाय आरो सप्तासेफोर सिगां नोंलाय आंलाय नोंनो दौगोन ना मागोन गाव गावबागाव जाब्रा ओमफ्राय लाइक दान थेंक इउ आगै जोदौ 1K नि पार्टिया बोरो होनदों 1K नि पार्टि नांगौ फैदो
बिरनानै गान्दुलाजों होनोसै केक जाबनोसै ओह गुमैहाय अन थांदो नोंहा अन नामा मोनबायलै जानोसैलाय रावबो फैयासै आं ओंखाम जानोनो नागिरनायाव फैलायबाय बयबो मा जाखो बे एसे फाजाजों जासिनोलै बे दालिजों जासिनो अन जाना नैसो नामा जालायनोसै नामा औ एलबि होदों मानसिफ्रा दोनदो दे मानसिफोरा एलबि होलाबायदों माथोलाय आं होबालाय रावबो हो र'दै आं फिदिंनानै दोननि ओंखाम जाग्रोनि सोरनावबा बेरायनानै फैनोबा बेरायनानै फैथां दा फैफिना ओंखाम जानो आं थांबाय दे थाङाखै थांजोदौ सोर बियो जोमाव हेल' जोमाव ना सोर ओमफ्राय माबायाथ' जोमाव अफिसियेल जना अन आं ओंखाम नै एथबां बार बुरजा होआना बाबा फानलु नांगोन बाबा आलुखौ दा दहायबो जायाखै जेबो दहाय सामस बैसे जानाय हेल' जोमाव नामा जोमाव ओमफ्राय कि है क्या हाल है बस बढ़िया जोमाव नङा आं ए जना अफिसियेल दे आगै जना ओरैथ' हिन्जाव नुदों हिन्जाव ना हौवा मिथिया दै मस्ट वेलकाम आगै क्या हाल है बढ़िया आकाश आकाश ज्वाइन हो जाओ जोना के साथ लगायबाय लगायबाय नै दा मामाया लगायबाय नै बाबा जोमावा एलबि होबाय आं गुदिंबाय दसे आदसा जोमावा एलबि होदों र' आंबो दसे जानानै थां एदावहैनो सालाखौ साला दस्रा आइदिजों बाबानि आइदिजों एदावहैनो र' गावबा आंखौ एदावफैयो आदसा एलबि होबाय दांसो होनदोंना आदसा एलबि होनदोंमोन जोंनिथिं दावरावथारलै आल्ला होनग्राफोर मेरलाथार दालि दङ आं दालिखौ जालालै दालियाबो जि गोथाव जाखादोंमोन दा नोंनि ओंखाम लेथ्रा लगायनायखौलाय बोरै देखायबायनांगौ बाबा औ लादु बनायालाय आदसा दे
알라. 네. 이제 손키는 숭키 잡아 내르는 거네. 날 잡아주는 내 손키 잡수지 돼. 손키 로간 그거가 돼요. क्या सब्जी है दाली बथुआ आलू की सब्जी 인기 안배 안금 안배 खाना 안배 아빠 안배 아루 안배 터자 안배 인기 안배 두가 배 언니 आंहा फाजोंबा जाब्रेनोसो नागिरोलै जारलासो बाबानि दसेमान दालिखौ नोंखौलाय कुकारखौ ए मजा होनो आरो मजाই ভালে ভাল লাগে ন বথুৱা ओंखाम বথুৱা আৰু আলু ভাজি আমাৰ পোৱালীবিলাকৰ যি খায় দেই বথুৱা on बैसागु on थेंक इउ हाय नों थाजोबाबालाय सोरथो थासाबसैहाय आंनि एलबियावलाय आइलां बायलांनो रावबो फैथारा होननानै अनबाय बायनानै थासाबबायनानै होयो खोमा र' आंबो नेक्स्ट मासाव एसे एमबि बुरजा सोबा गोबाव थानोसै 마요 मा जानांगौ 여 मा जानांगौ जाम्बालाय 운전은 알았으니 봐봐 미안아. ओमफ्राय जाबोबाय फेरें थांदों होननाया हा बिजों थांबाय थादों 따뜻하네 ओइनो गथ'नि ओंखामा लाहर लादु लुदु आंखौसो दिगदार 손키는 손길 가득 내봐. 헐 가정 나 어디 그래 흐악해봐 맞죠 흑하이 나는 그래 쌈바탕 마탕 아치세 카레 하하 카레용 마 빠니랑 ano yeah 100% Basta hindi dito na na 멋쟁이 이렇게 나오면 왜 붙잡고 사람이 스탑 내고 타오자ye tìm miếng này cho các bạn. 엄마 왜 그런다니 나는 팔랑 잘라준다는 맨날 그런 식으로 이러지 마.
malam kan buat berdoa. 지금편은 가면서 माबानि स्पेन बोरायनि बिबारा जोंनाव माबानाया जि बारदों जाहैबाय जि मोजां जाखादोंनो दे खोन्थाबाय Bodo Channel. câu hỏi lấy mạng xài của người con nữa 맞아. hả cả vậy đó thôi là người con Bang sini dia bilang. Menurut mana ni? Simpan dulu lah. Răng đường cũng nó thả đường đây trên bàn này đây nó là điều ra để là xin thả này xíu thì cho thả này xin để là Bodo Channel. đi mà lên bàn này cũng câu về sao on để hai để nó sẽ thả sang bay chơi hay là mình dùng này ada luna라. 아유 나 뭐 클래스 볼래. 8만. bảo vậy thấy hết những class school 누나도 14 그 가지는 19 7 정말. 7 그런 거야 8. 8 커비 성은 말해. nó sẽ nó cho tiền này ba cái gì thêm mình nó mà 하와샤는 시피들 파 파이랑 뭐가 되는 거야? 아무나 이렇게 정말. 미니네 안그래 진짜 Happy birthday. 아? Happy birthday. 페이스북 미지가랑 같아 그만. Tinggal di bawah itu tidak. 지금 그 보고 좀 크네 cái 그들만 하려나 아무나를 같은 거나 해요. 코나볼 봐 크네 봐 그러죠 못 타고 집에 그냥 코나볼 봐 기지 크네 이래 학교는 배우던 장은 나 너무 쑥쑥 지나갔어. 말에 그 샤브고에 장난 된 감이라 Bodo. 이제 넘어져. Mana kopi? Bisnes status din này có nai bê thành chứ nhở 하양해야. anh nông nông đông nhở nhưng mà cái ba cái đó sẽ ra sao cái bê thâu rồi lấy số tôi bisnes đi nè sẽ bê mà bán cho nào sẽ những cái Max pinang kasi Kau buat kakak sendiri dulu. Kakak sendiri. Macam ni. 외국에 왔어. Thì xí nó bảo mình cái xí gì vậy? chừng nào ăn không được thì ra cả ăn là được này sớm chỉ đi bán mà không phải nên cũng phải không thể mà là nên là bao phần ăn 싫다. Wow.
फैयासै मा जाखो अ दहाय सानाव फैदोंमोन नामा मामि दै फैयाखैमोन नी क्या है चोली के नीचे क्या है चोली क्या है ओ सुनने के मा सल गैया आरो दिल है मेरा सोने के दिल है मेरा मा गोदाव सोराव माबादि खायलाबायोब्रा एलबि होनायालाय ओहो हो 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 दै जाजोबदो दे बारा आमनो गोथाव जादो दे बावदो आंनि अक्की सना मायना थांलाय फैलाय सानसोंबाय थागोन आरो नोङो गुमै थानोबा था थांनोबा थां जाखांबायलै जोंहाबो आच्छा नोंनिया रेड फैयो आंनिया ब्लु फैयो मा जादोंलै आं एख' मिथिया नोंखौ लागै हा मा जादों ब्लुबा मा जायो हो र' नों मा डिस्टार्ब खालामफैयोलै मोजां मोनथारो थांबै आरो आं इंलिस फरायबा इंलिस कमेन्ट फैबाल' फरायहोगोन बिथिं थां जानला मानला कमेन्ट फैयो मामि एक सेकेन्ड र' आं नोंनि कमेन्टखौ फरायग्रोनो हा एफा गोबावजोंसो माबायो आरोना र' मा बालनो ब्लु होलाबायो नों नाहैथां ब्लु होना बायनाया मा जाना दं अके आच्छा ब्लु होनाङा नोंनावबो होनांला बोखारनि र' होमबालाय रावबोथ' गैखाया मा जादोंलै हो ब्लु बोखार जोब माबार अके बैसागुनिखौ बोखाराहाय मा दाननाय जाबाय मानसिफ्रानो थांजोब्बाय बोखार र' आं बोखारहैबाय कमेन्टसो माबादां ब्लु होनायनि खारनै मोनगोन
नों जेब्ला जायो अके आच्छा ब्लु बोखारजोब माबार अके माबार ब्लु बोखारजोब माबार बोखार माबार ब्लु आनुनाव रावबो फैनै मानसि अयदांगो आनुनाव रावबो फैनोनो हाला आच्छा ओमफ्राय सिनायनाय मानसिखौ हो अके आच्छा ओरैनोथ' आंनाव सिनायनाय गोजाखासो ओमफ्रायथ' रावबो फैयानो ना 100था कमेन्ट खालामबाय आं कमेन्ट नुलाया आच्छा ब्लु बोखार नों माबार जिमान दावगादों मा होनदों जिमान दावगादों ना बे गासैबो सिङाव फैजोबदों आच्छा बैसागु अन ब्लु ल बोखार माबार रावबो गैयाना नोंजों नै माबाल'सो एसेमल'सो दं ओमफ्रायथ' आरो गैया कन हे नैलाय इयो मामिनिसो नैबे आइडिया आरनिया मामिनिसो ओमफ्राय आकाशखौलाय आकाशाबो दाननायसो मामि इयो ब्लु होनाय बिसोर थांबायना आं मिथिला ब्लु जादोंना जायाखै दाननाय जादोंना जायाखैलै मामि जायोना आच्छा हेल' मेडाम बाय बाय बैसागु मा दागाजों फैखो आं थांथ'बाय लाइक 9 दे थेंक इउ बाय आं थांथ'बाय लाइक 8 हे मा 8 9 जायोबा खेबनै खेबथाम होजायो नामा आं थांथ'बाय लाइक 9 रागा जोंफैबाय जोंना हेल' मेडाम ओइ आगै बाय आं थांथ'बाय लाइक दिस आब' होनदों बाय आं थांथ'बाय माने दं होननाय जादों आरोना आब' सुइटि नङा बियो मा होनखो ब्लु होनायखौ होनदों बैसागु साबमि आच्छा होनबालाय सोर बे होनदों होनबालाय सोर बे मोसादो सल' दामासै लकेल नङा नों बयलारसो ओरैनो मामि बेसेबां देजनि जागोन माया नै मालानि समेन मालानि खोथाय आङो सरिहाय ओइ भगबान गोदो गोदायनि कमेन्ट फराय आयौ जारलासो फाग्लि नांदेरनायसो ल बोखार मांबार हिन्दी रायलायग्रा मानसिखौ ब्लु दा हो आं नोंनि फार्स्ट टाइम एलबियाव फैनाय ब्लु बिबा दा होखा आच्छा थेंक इउ गुमै खोन्थानायनि थाखाय हासे अख्रांसे गोजोननाय थाबाय ओमफ्राय आं नोंसोरखौ ब्लु होनाय होयै रायलायनाय खोनाबाय थाखादोंमोन आरोना ओमफ्राय ब्लु बिबाबो दाहो रावनोबो आंगि ब्लु बिबानो जानला मोनला दाहो अके गुमै अके जानला मोनला ब्लु बिबानो दाहो मोनथिबाय आंगि बैनाय औ थेंक इउ अन जोंना बैसागुआ ओमफ्राय लाइक दान बाजै होनदों औ गावहा दहाय माबायाखैमोनब्रा मा होनो कमेन्ट गारबोआखैमोन ओमफ्राय आङो
गोसोखांबाय आरोना सोर आंखौ साब खालामदोंमोन होननानै आं नागिरबाय थाबाय ओमफ्रायसो आं खालामबाय आरोना गावहा कमेन्टखौनो गारलाङाखैमोन बियो निजोरा नोजोरसो आरोखि निजोर होनलाबायोलै मेगनानो जाला आगै आंखौ एलबियाव नुला दे अनलि 20 डेजनि उनाव मानो दासो फैनो हादों बाजै सना दे जेबो नङा दे ओमफ्राय ब्लु होब्ला नोंजों एखे पावार जायनो नों ब्लु होबा अके मा होनखो र' ब्लु होब्ला नोंजों एखे पावार जायनो नों ब्लु होबा आच्छा औ बेखौथ' आं मिथियो मिथिनाया बयबो माबा खालामनो हायो इदि होननानै आं बेखौ मिथियो आरोना ओमफ्राय सोरखौ फोथायनांगौ सोरखौ होनांगौ सोरखौ होनाङा जाखो आहालाय ओरैनो जेबो रोंखाया जों आरो साबसिन जाबावसिगोन माथो टिंटा टा टिंटा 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 काटा होननायसो जारला जाबाय नङा होमबा हाय बिउटिफुल ओमफ्राय खाना पीना हो सो गया खाना पीना हो गया आकाश मिली आप कहाँ से हो आसाम से इंडिया से कहाँ से हारसाथ' जाखागोन र' असमिया जाखागोन र' खाना पीना हो गया हाँ बेखायनो ब्लु दाहो ओमफ्राय जेनेबा नैलाय इसोरथ' आकाश मोनाथ' फैबाय थायोना बिसोरखौलाय मा खालामगोन आंलाय बोखारनांगौ बिसोरबो जे साब खालामलायनो ब्लु बियोना माने मिसिं हूँ अच्छा कि माबा बर' बुझी पाए हैं बर' बुझी पाए निकी बोडो समझ में आता है आपको आता है बोडो आकाश बोडो लैंग्वेज समझ में आता है आपको आता है तो ऐस कर दो हाँ और नहीं है तो न एन कर दो दाह थोड़ा थोड़ा अच्छा ओमफ्राय सोरबा बिहरथारनायखौ मा खालामनांगौबा आं जारलासो मोनलै मा प्रब्लेम ब्लु होनायनि ओंथिखौ मोजाङै मोनथियो नों ब्लु होनाय माने जेनेबा मा होनो बे साब खालामनायाव खामानि होयो आरोना ओमफ्राय बिदिनो हाइट हुइटबो खालामलायनो हायो एक दुसरेजों बेखौ मिथियो आरोना आङो बे बिफायाबो सिरिल' थाबाय थायो खोन्थाया ओमफ्राय आङो बै माबानियाव मा होनोमोनलाय जनि ना मानि बियो मालाय लगे बोखारखायो खोमालै आं बाय होनबाय नालाय दे होमबालाय आं ब्लु बोखारनोसै बिदि होननानै मालाय बोखारखादों दाख्लैयो आं बाय होननायाव आरोना बोखारबाय কি কৰি আছা আছোঁ আৰু এনে কি কৰি আছা এতিয়া আকাশ পঢ়ি আছা নেকি क्या करते हो आकाश जी आकाश बाबू मेरे को ब्लू दे दो
नुदों बिबाय दा अभी उधर है ना किसी की ब्लॉग में थोड़ा सा गड़बड़ को 5 मिनिटनि बारा दा हो अके हाजि होनदों दे अके ओमफ्राय गोसोआव थालाय लाङा ना सोरखौ होदोंमोन माने साब खालामनो बिबाल' होनांसिगोन आरो ना ओमफ्राय लगे लगे अफ खालामफिननांगौ ना मा जाखो दैथुन बेखायनो ब्लुखौ आकाश लोगो खालामदो बेलाय बिदिखौ मा होनगोन आकाश लोगो खालामदो नांसिगोन आरो ना फावथेन खोलोम लाखानांसिगोन ओमफ्राय टिक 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 सार्च खालामनानैसो नागिरनानै बिनि माबाखौ साब खालामहैनांसिगोन ना होमबा आंथ' रोंथारालै मा गिबावबायसो आरोबाव ब्लु होनो आंखौथ' नङा बिसोर बिहरलायो ना मामि दैथुन संसार दैथुन खोन्थाहरदो ओइ नै नों थाबैबाय थालाय आंनि एलबियाव मा होनदों र' आकाश लोगो खालामदो आकाशआ माबासो मा होनो एसामिससो आकाश मा होनो आंखौ ब्लक खालामना दोनदों सोरबा दहाय आं बेनाव कमेन्ट हरबाबो बियो नुवाखै आच्छा ब्लु दा हो आरो माबोरैथो साब खालामलायगोन दे पिन खालामबा माबोरै जाला मोनबाय औ आंनि आगै आं नों नुवाखै नोंनि कमेन्ट नुवानो ओइ जे ओमफ्राय बैसागु अन नोंना 1K जाबाय साबआ अब्ला नोंना अनलि वाच टाइमनि गोनांथि नङाना नोंना औ ओमफ्राय माथो खालामनांगौ प्लिज गाइड मी अके बोलो दे ब्लू दे दो दी हेल' आकाश प्लिज साब मी माने आं ब्लू होआखै इनो हरनि दै र दिया सुनो अलग भय लगी से मोर फट आप जाके फटाफट से साफ करके बेग आ जाना और ये संसार अंजुनी संसार आपको बैग दे देंगे ठीक है कर दिया हूँ माबोरै पिन खालामनांगौ बिदिनो बिलायलायोना अबे थांखो थिना अनहाय मामि नै माबा माबि खोनालाबायदों है गरबर जाबाय बोरो स्टेन्डार्ड मर्डार पिन खालामनानै थिगसिन आच्छा थिना दि र' आं सोंनि र' हेल' आकाश प्लिज सापर्ट मी होनदोंमोन आरोना नै साब खालामनाया सिगां नों कमेन्ट हरनायखौ नों नायग्रो बेनि उनाव ब्लु हो अके आकाशाबो लोगो दं खोमालै आकाश मोर हेरी टू साब करिছে না চ্যানেলটো হ্যাঁ साब करिছে ना নাই अजनी नोंखौ आंनि चेनेला हाइक ना आच्छा हाइक खालामना दं होनदों आरो अके र' आं सोंनि
होनदों रथिना दि होनदों मा जाखो माने आंखौ दैथुना नाङा होनदों आरोना ओमफ्राय आंहा सोरनो होनांगौ जालायलांबाय सोर खालामखो दैथुन इलाय ओमफ्राय आंहा होनो गिलायलांबायना दैथुनखौ बोखारनि र' नै इदि दाननायखौ ओरै खालामबाथाय दाननो मोननाय नङा ने ओमफ्राय मा जालायखो जानो दैथुनाव माने नैबे आनजुनि माबायाव कमेन्ट हरबाबो थाङानो आरोना हाइड खालामनानै दोनबायनो सोरबा ओमफ्राय आंहा बेखायनो गिलायबायहाय नै बिमा जारलासो टु लसो ब्लु इसा जानो हो किसिलिए दो ब्लू किसिलिए दु ब्लु आदसा सोंहरदों बैखौ माने फैबाय थायो इयो आंनाव दङ नामाथाय साब ओमफ्राय आं नायनोबो रोंलाना थां बोरै थांनांगौ थांजायाना मिथिया आंबो थिना ओमफ्राय आं जै आंखौ सोरबा खालामनानै दोनबाथाय बोखानोबो रोंखाला आरोना आङो ओरैबायदि मिनिथावखा आरो गोरों बिराद गोरों इउटुब एसे सालायबावलायनो नागिरबावो नामा रोङाफ्रा मा खम मा दिस्टार्ब खालामाबा बे खम मांग्राहा हाय दब्लु ए बियो फैबाय थायो आंनाव नै आकाशआलाय अन्जुनि संसार सापर्ट अन्जुनि सापर्ट होनदों थैंक यू आकाश अंजू को करने के लिए और मा डिलीट खालामफिनलायखोब्रा माबाया खोमा बेखायनो दानफिनबाय बेसेरा एको नहय दे एको नहय थैंक यू आकाश होनदों आरोना ये अंजुनी बाद में कर दे देंगे आपको हे हिंदी में रायलायनो रोङा वापस दे देंगे आपको बर' रायलायलाय हिंदी रायलायबाथाय जाया आरोना मोनबा बिसोरनि कमेन्टआ आंनि बेहाय फैयाखै नेटवार्क जानायखाय कौन है दीदी कौन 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 है दीदी आकाश तुम्ही मग साफ करि दिसा हे साबथ' दंखायो बायदि मोनदां बे गथ'खौ आंजों बैसागु बे अन नायनानो हो बेयावलाय बोरै नायजानांगौ जामबिलाय बेनि नामखौसो सोंनो नांला ओके मानोबा कमेन्टफोरानो फैया मग साफ কৰিছা মোৰ চেনেলটো এনেতো আহি থাকে ন नुबाय थायो आरोना आं बेखौ फैबाय थानाय फैबाय थायो ओमफ्राय नुदों आंबो मा কি खालामनो কৰি हायो আছা नै मडेरेटरा আকাশ मा মোক खालामनो চাপ না নাই সুধিছোঁ মই ভাইটি খুঁজেবতো আং দেখাতো नोंसो কি করে আছে मा खालामनाय जादों नै जादों আচ্ছা বলে দে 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 কমেন্ট কৰিবি দে কমেন্ট কৰিবি কমেন্ট छोड़ देना कमेन्ट छोड़ देना कमेन्ट छोड़ देना কি কৰি আছা বহি আছোঁ ভাইটি थायो फैयो आरोना बियो थाफैबाय थायो दहाय सानाव फैगोन फैयाखैमोनथाय ब्लु होदो दसे होनि बेसोर बे कमेन्ट गारबोखाबायना लगे लगे खालामनोबा माबायोहाय गोमोरफिनो खोमा अच्छा साफ कर दिया अच्छा आजही কৰিছা মোক হে তুমি দেখোন সদায় আহি থাকে মোৰ লাইফত হে মোক কৰাই নাই নেকি सोबियोदा হে दासो अना नङामोन खोमा अह अनला ओंख्रि संदों नैया कश्मीरी ब्लगा जाना कश्मीरी जाना थांसै अनला ओंख्रि संदो जाना थांसै अबाव थांनो
Kusung mami hi. Bekja. Ha? Ubiya kasa. Tasam putun. Search করিছা? Search করবি তো? ঠিক আছে হুম? এই কাশ্মীরি ব্লগ আরে बिनाबो blue जानांगौ होमबासो थांनि आच्छा नङा सोरबा सासेनिया थांमारो गासिबो थांनो मोनोबा गटु चेनेल सोर होनखो ब्लुल' थाङो हैद आंगि ब्लु होआबा थांनो मोना आंबो नङा खोमा मानोथो ब्लु होयो आंगि मेदाम जानो फैदों बिमा फिसा नांलायदों बिमा फिसा नांलायदोंलै मामि माथो साला फिन माबे फाइन्डिं लाइना आसाम रायलायनो रोङा नोंबो माथो साला फाइन्डिं लाइना आसाम एसामिस रायलायनो रोङा नोंलाय गोदो एसामिस कलेजाव फरायनाय बिदि जानला मानलाखौ रोङा मिथिबाय सादा सिदाखौ रोङा ने जोङो मैया आद्रा थादोंहाय मिनिनानैसो थैगोन भिडिअ'आ मोनसेल' ओमफ्राय सर्ट दालाय ओइ आकाश गल ने आकाश साबधान दिसुं दे मा होनो आकाश ओके তোর হেৰি তো চাইছোং হে ভাইটি এই দুসরা হেৰি দি आईडी दी आकाश साबधान ओमफ्राय जोंना रेशमा आगै ब्लग जाखांबाय नामा औ जाखांबाय आगै अके कि खबर कलिजा बे कलेजानिखौबो बोखारनानै होगारगारगोनलै आंना ब्लुखौ ओइ थिना मामि टु सो माच थेंक इउ सो माच अके अनजुनिनो थेंक इउ सो माच हरदों बोराय गैया नामा लोगो दङ ओइ दङ आकाश दिदी তোর ব্লগটো চাইছোং এটাই আছে দেখোন হেৰি ভিডিঅ' খালি শর্ট এৰি দিয়া নেকি খালি শর্ট আপলোড কৰে নেকি লাইক মাৰি দিছোং Thank you, Di. Most welcome. Kolija, De. Kolija, oh mor Kolija. Bokarlai nani ang. Kolija, De. Bokarlai nani ang. Acha, De. से देखो दीदी हाँ saya Sarita Holsawa no कमेंट करो लाइक करो कमेंट करो सपोर्ट मी लाइक माबोरै होनोमोनलाय बैयो मा होनफैयोमोनलाय जोंना साला दाउखुमाया फैयासैलै अबाव थांखो बियो आरो এটা চাই দিছো লাইক কৰি দিছো हानो ओइ थिना मम्मी बेसेबां लानायब्रा दहाय खानाय बोजानायालाय ब्लुखौ
बोखारमारनांगौ नोंनिखौलाय मा होननानै बोखारबायनोसै आंलाय बोखारबाय दे अन दे आगै दे आसामिस गान सायासुं आरो साइ दिलु लाइक करि दिलु ब्लु बोखारदो फ्रेन्ड अके आगै अके आंखौ बिदिनो फोरोंहरदोहाय जारला जाथारगोन नङाबा ने एक दुसरे आकाश भाइटी जितिया हेरि लागे साब करिब जब आपको ब्लू चाहिए होगी तब आप मांग लेना फिर मैं वापस ब्लू ले लूंगी आपसे ठीक है कमेन्ट खालामफिनलाय OMG मम्मी हामबाय नामा माबोरै जाखो देहाया बिमा dislike thank you मम्मी बा saya suruh अभी दे दो आंनि ब्लुखौ बोखारबा फैला आं नायलाय गावनो बोखारनो थिनलाय अरे अभी दे दो किसको साफ करना है संगीता दीदी को साफ करना है क्या मैं एसे मोजां नोंखौ नायनो फैदों गोदै नोंनि रावखौ गावनासो गोदै आंना खाब्रांब्रांसोहाय मिनिनोसो ओंखारो आंना अना गैया एसेबां इदि दानानै हराहाय बे गारमाखौलाय मानो बिदि दानानै हरो आंनिखौलाय ओइ नै बैसागुआ बागुरुम्बाया दसेनो ब्लु बोखारनो थिनो दसेनो माबानो थिनो मिनिथावसो दिलु दे साफ करिबि संगीता बायक साफ करो संगीता दीदी को दिसुंहा फाइदि साकसुन नोंबा एसेम नंना नङा एसेम फिफा आं बोरैबा गिनो ओंखारलायलाङो नोंखौबो बिमा नोंनि रायज्लायनायखौ जि मोजां मोनो आंबो मोजां मोनो नोंनिखौ मालाय नोंसिना गोदैथारहाय सुइट गेस्रेम गोदो बै उजिगासेयाव नोंसोरनो मैथा ओंख्रि जाहोदोंमोन खोमा ओमफ्राय मा होनो फाख्रि बिलाइजों दै दौदोंमोन खोमा ओमफ्राय माबा माबि बिदिनो खालामदोंमोन खोमा आरोना बैसागु खारै जाग्रा नामा औ बेनो खोमा माबा दसेनो ब्लु बोखारनो थिनो दसेनो हरो ओइलाय सांगि कलिजा ओइजे नोंगौ कलिजा सांगि कलिजा मम्मी मा खबर एसे मोजां मोनबायनोहाय मा होनो लोमजादोंनो औ लोमजादों दहाय सानावबो रायलायखादोंमोन आरोना जोङो नोंखौनो माबानि नोंस्राथ' ख्रिस्टानसो खोमा ना ने संगि हेपि क्रिसमास होनोमोन नामाब्रा ने हेपि क्रिसमास दे बैसागु गगा गारामा सानाय कलिजा लाइभ कलिजा लाइभ दिसुन तिताই ঠিক হব লাইভ দিবি কলিজা আমি যাংনে बैसागुर মই দুইজনে बैसागुए गाना गाबाय करिब মই नाचिबाय करिब ने बैसागु थिना मम्मी खारलांबाय थिना मम्मीया बे बैसागुआनो होखारहरखाबाय खोमा बैसागु नङाथे बैसागु सल' दामसिगोन आङो मोसासिगोन मा ओंख्रि जाखो बिमा गावदां माबा मा होनो दालि दहाय साननि दालि ओमफ्राय बुथुवाजों आलु भाजा आरो नोंस्रा अबाव बाजार खालामो बलांगुरि ना बिजनियाव फैयो ना बैथिं थाङो बङाइगाव थाइसे थाङो खोमा ना नोंस्रा
क्रिसमासनि धमाकेदार शपिं खालामदो गोथाव बिमा होनो नोंस्रा ख्रिस्टियानसो ना ने संगीता बायद' दीदी फलो बैक मी अच्छा কৰি দিব দে বাইদেউ মই নিচিনা দেই सुन्दरी एके स्लिम मा नोंना मोखानो जि स्लिम थारै मा केमेरा खाथियाव फैबाबो जि स्लिम नुखायो नोंखौ आंनो पागलि जालायो खम जोंना सोरबा बिबोनांफ्रा पागला जालायो बे ने सांगी कलिजा मैगं जानायखाय दा सान्दै औ दा एसे मोनाफोराव जाबा एसेबा बोरैबा जायोना बेग मी करि দিব हा संगीताय करि দিব आप कमेन्ट दिसा दे करि দিব द बेग बिमा आं ख्रिस्टियानसो एसे मिथिखादों आरोना आङो ओमफ्राय हेपि क्रिसमास होनो नामा अबाव बिमा फिल्टारसो महरा खाथियाव नायब्ला मोखांसो इदि होननाङा मा बोरैबा मोनलायलाङो ने कलिजा माबा बैसागुआव जों बोरैबा मोनोना आंनोबा मा मोनदों नोंखौ नुनानै कलिजा लागिसे मा होनो एडभान्स हेपि क्रिसमास बिमा औ कलिजायाबा आरोबा एलबि होगोन ना होला भिडिअ बानायगोन ना बानायला मालाय क्रिसमासनि नोंसिना थुम थाम जाथारोना जोंनाबो सासे आमाया ख्रिस्टियानसो आरोना गस्ला हरलाय बिमा अके टिंकी ओइनोलै जादोंना जायाखै नायलाय थेंक इउ बैसागु ओमफ्राय तुमि एमान मा बियो आकाश फाइटी हेरित इंग्लिश दिया लिखि भी मैं एकेबारे बुझि नापां आरो अखमिया सांगी मामि जादोंना जायाखैथाय खेबसे टुक मेसेज हरलाय एखमबा रोंलायलाङाबोहाय संगीता बाजै सना मा खालामदों संगीता बाजैया गगा मोनदोंनो कलिजाया ओमफ्राय एसे होनबाबो हाबफैबाय आरो फेफे फुफेबाबो ओमफ्राय मा होनो संगीता थेंक इउ आकाश मिलि अके होनदों करि দিব संगीता बाजै सना मा खालामदों फिथा लारु जि जासिगोन मालाय बिस्रा थान्दा संगीता मामि मोना साब खालामहैबायदां आकाशखौ जादोंना जायाखैथाय कमेन्ट हरफिनासै मामिया ना गलसो गिदिंहैलायबाय नामा कमेन्ट थाबथाखो ना मा जाखो फाल्थुसोलै बेबो मालाबा गेजेर नांथानानै होयो ओ मोरी खोलिजा तुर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 ु आकाश जइन कमेन्ट डान चेक अके मामि हाथाय खालामबाय नामा नोंस्रा अबाव हाथाय खालामो बङाइगाव हाथाय खालामो ना बिजनियाव खालामफैयोब्रा मामि ओइखौसो होनदों आन्थि प्रमद आगै उन्दुना दं
दाथ' गोजां बोथोराव जि बोरैबा मोनो आरोना गरम बोथोरावबो बोरैबा मोनो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनांगौ आरो गथ' गथाय दंना जारला गुंग्राय गारथावगौ ना माथावगौ बङाइगाव बिमा नोंसिना ओरै एसे डाइरेक्ट जाखायोना भबानिफुरजों बिजनियालाय फिसासो जाबाय क'क्राझार माबा बङाइगावथिंनो ओरै थांबाय माबाथिं ओरै सिदा खाथि जाहैखाबायबा आरो बङाइगाव थांबा बांसिन एभेलेबेल साबसिन जायोना बिजनियाव आरो फाल्थुसो एसे बाङालिफोरना बिराद गाज्रि थिना बिमा मानो दैथुननि कमेन्ट हाइट जादोंनो बिमा माथो दैथुननि कमेन्ट हाइट जादोंनो ओं बेखायनोथ' आंखौ होनफैबाय कमेन्ट ब्लु बोखार होनफैलाबायबाय आरो बे आं बोखारबाय आरोना ओमफ्राय नै मामिनि दं बेथा गिदिर फैदों हटेलनि माबे सुनाम लोंजादों बिमा आंखौबो रागा जोंदों बिमा माथो दैथुननि जानो सोरनावबा होनदोंमोनलै नैबे माबा संसार माबानाव थाङाखैनो बे माबानिया कमेन्ट थाङाखैनो आरो दैथुननिया सोर हाइट खालामनाय जानो मिथिया आंथ' उदायखाथारालै सुइटि बिमा आं लायनो दैथुनखौ हाइट खालामदों होनदोंनो दैथुनखौ हाइट खालामदों होनदोंनो जाम्बा ब्लु थानायखौ हाइट खालामनो हाया आच्छा बिदिसोलाय आंखौल' दाय नागिरो थिना मामि नामा नोंलाय थिना मामि थिनाया बिमा नामा कि खबर भाले भाइटु भाले मा नोंखौ खालामदों होनदों फिफाखौ सुइटि बिमा आं लायनो दैथुनखौ हाइट खालामदों होनदोंनो नों रायलायाखैनो जेबो आंनाव मा रायलायदोंखाय नोंलाय अनल'सो होनगासिनो रोङा लासि जानला मोनला बुंनाङा एसे रोंना लाग्रो जाम्बाफोर आंखौल' बोखारनो थिनदों आंहाबो बोखारलाबायबाय लाइक दान सना होनदों थेंक इउ मामिया मा होनदों मिथिगौ लामा गैया रड गैया मा गैया होनो मा नों लाइभ नायदोंना नङा आंलायनो हाइट खालामदों सोरनि सिगाङाव बुंनाय आंथ' कमेन्ट होनोलैल' हरदोंमोन बेयावनो दैथुना थांबायमोन आच्छा दसे फैनानै बोखार होनानै ओमफ्राय आंबो बारा मिथिया नालाय मा खबर क्या चल रहा है কিবা নাজানো ভাইটি কিবা ব্লু কিবা হাইট কৰা কিবা কথা চলি আছে ৰ ময়ো নাজানো দেই খাইবা মোক হাইট কৰি লিঅ হিট কৰি লিঅ লাভ কৰি লিঅ মই একো নাজানো একেবাৰে জিৰ' আৰু এই টিনা মমি আৰু কাইবা লগত একেবাৰে কি কয় সেইটো তাৰ চাপৰ্টতে আছো আৰু बोरैबा बिफाया फैफ्रांनायखायसोहाय मिनिथावसो
आङो सोलोंबालाय सोलोंनो हायो ओमफ्राय टाइम होनोनो बायो आरोना आंबो रोंना मानो जोंलाय सोरखौबा सिनायनायजोंलाय हाइट हुइट खालामलायगोन जेनेबा मानो इदि साननांगौ रोङाबा एलबिफोराव दा बेराय जानो माबाजोंबो दाख्लै मा होनो माबाजोंबो जोमावजोंबो माबाय थादों मैया ना मालामोनथाय वाट्सएपआव मा होनदों वाट्सएपआव खिन्था हरदों नोंनाव नाम्बार दं बिनि ना मा जाखो आं बुजियासै वाट्सएपआव खिन्थाहरदो या खिन्थाहरदों बिफा आहासो गिलायलांबाय मा खालामनांगौ मा मानांगौ ब्लु थाग्राखौ रावबो सैमाया हाइड खालामनो हाया औ दाख्लैबो सोर आगैमोनलाय बियो होनदोंमोन आंखौ ब्लु बोखारलाय बाजै आं बेखौ माबानो होनबाय थादोंमोन ना ओमफ्राय आं बोखारनानै होनानैसो बियो हाइड खालामनो हादोंना नोंबो दंमोन दाखालै मामोनलाय कलिजाखौ नङा कलिजाखौ बियो सोरबा आगैमोनलाय बावदों आंनावबो साब दंखायो बियो बोखारलाय बाजै होनबाय थादों आं कलिजाया जेराव थायो मा नाम मोनलाय बेना कलितामोन आरोना ब्लु थाग्राखौ रावबो सैमाया बेखायनोथ' आंखौ दाख्लै बोखारबाय थादोंना सुइटि सोरबा दैथुन बसुमतारीखौ हाइड खालामबायनो दा दैथुन सालथेनि नोंनाव कमेन्ट थांलानो आच्छा माने दैथुना आंनाव कमेन्ट खालामगासिनो ओमफ्राय कमेन्ट फैयाखै बिदि होनदों सुइटि सोरबा दैथुन बसुमतारीखौ हाइड खालामबायनो दा दैथुन सालथेनि नोंनाव कमेन्ट थांलानो आच्छा नाम्बार दं आच्छा बैसागु दा नों बहायनि मोनलाय ब्र बैसागुआ एसएमसो बियो एसएमसो सुपार एसएमसो ब्लु थाबा हेकाराबो हाइड खालामनो हाया आच्छा हेकाराबो हाइड खालामनो हाया आरोना बै हाइड खालामग्राफ्रा आच्छा बेखायनो आंखौ दाख्लै सोरबा आगैया बे माबाखौ कलिजाखौ ब्लुखौ बोखारलाय बाजै ब्लुखौ बोखारलाय होनबाय थानाया आरोना ओमफ्राय आंनियाव दैथुना ब्लुखा आरोना ओमफ्राय आङो दासो बोखारदोंमोन गावबो बोखारनो थिननायखाय ओमफ्राय बैसागुखौसो बोखारलाबाय मिनिनानै थैगोन जारला जाबायलै थिना मम्मि थांबाय ब्लु थाबा हेकाराबो हाइड खालामनो हाया औ सुपार दैथुना कमेन्ट खालामगासिनो
दैथुना माने मालायफोरनाव कमेन्ट खालामगासिनो ना मा जाखो ना आंनाव खालामगासिनो आंनावबा औ होनलाय ए इउ होनलाय आंनाव कमेन्ट खालामगासिनोबा औ होनलाय आंनाव सोर माबा खालामनांगौ रावबो खालामा रावबो फैया रावबो गैयानो दाबो नों दङ बैसागु दङ एस एम बाजैसो आरो बेखौनो खोन्था हरलाया एस एमसो बे आइडिजों फैदों आरो ना मोननै मोनथाम ना अबावबा बेरायदों